ओइ बुरि दिंखिया मोजां मोजां दंथारोलै नै दाउ खर' दाउ आथिंखौथ' लाबायलै माजों जायनो दे दाना बे दिंखियाजों जायोसैलै ना मा होनो जायां मैथा बांगालजोंसो बिदि फुदुंना जागोन सान्दुं नांनाय खारो बेनोसो मोजां मोजां दंथारोमोनलै बुरि मा जाबायलाय दोद न'खौनो नागारथारालां नै दाउला बेह्राया जों गोदो बिदि गेलेयोमोनलै बुरि जाम्बाना जाम्बाखा आइ माथो गोदोनि जाम्बायानो खारथाराखै बिलाय गोदो आइजों थांफा थांफा बेबायदिनो दाउला नागिरनानै गेलेयोमोनलै जोङो नै खारथारबावलां फैद'लै फाग्ला आमबार हनै मानसि फैगौ लाजिबाय सां नायनाय फैद' लासिं सिं थौ सिगां आदाखौलाय मा सामफ्रामबो बाजि खिथु खिथुल' नुयोब्रा आंलाय थोद बखा हिनजावनि खिथुखौ नागारजायो सोरबा खावना लांबा मा जानांगौ हाथाय बाजाराव थां दखानाव थां माथो बाजैनो खिथु खिथुलथार माथो जेन बडिगार्डसो माथो थासारिलै फंबाय थासारि नोमबाजैखौ बे थासारिजों गोरोबहोआबा मालाबा सोरबा खावना लांब्ला दाना माबा खालि हिनजाव दोनखारनाय सोरबा बांगालजों खारनाय फिसा फिसौखौ गारनानै खारनाय बेफोरल'सै नालाय फंबाय ओंखायनो नोमबाजैखौबो बेबायदि थासारिजों गोरोबफाजानो गियो आङो रं नाम्बारजों खारफा लांजानो गियो नों दे आंखौ नुवाखै फुथिमारिसिमखौनो हारसिं गरहरिखौ गिगौ मानो गौलाय बाजै आदाना थिग जाथारदों बिसासबो गैयानो आजिखालि दानि जुगनि हिनजावफ्रा ओरैनोबा उल्थासो जानो हमबाय काश्मीरनि सिमलानि भुटाननि आफेल बायनासो जाग्रा जालांबाय दानि हिनजावफ्रा फाग्लाया बायदि दाना मोजां जाबखाबायलै आसला हिनजावाबा बुजिना बुजियाखै दे मा बुजिनोफ्राय हिनजाव मानसियालाय खेला खेलि नङालै बुरि नों बारा दख'ना जोमग्रा गोदान गोदान गाननानै देलायना दाथासै आरो गामियावबो बारा दा ओंखारलाबाय नोंखौबो गिलायलांबायसो आं न'आवनो दख'ना सुरि सुरि गाननानै थाबाय था मानसिफ्रा होनबाय थादों माथो हनै माथो ससियेल मिडियाफ्राव फनाव गाज्रि खोनानाय मालाय खिथानायखौनो आंगायल'सो मोनथारबाय आं नोंखौबो बिदि जाजानोसै गिबाय आं जाम्बाथां सानथां खोथा गैयिनि खोथा मा रोनावबाय थानो मोजां मोनो फालाय नै ओंखामा जुखामबाय आङो लाना थांफैदो आं खारनांगौलाय मा फात्ता मोननोहाय नोंलाय हौवा नोंलाय मा होनो हादोंसो आंलाय ना सना ना रुफा मालाया दख'ना जोमग्रा गोदान गोदान बायना होफैनो हायो नोंहा मा होफैनो हादों दख'ना गोदान गाननानै थानानै डाइलगसो होबावदों बेयाव बिदि नङालै सना सुन्दुरि आंनि बुरि आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां अनो हा बेनोथ' जाबायना अननायनिफ्राय देरसिनलाय आरो माथो दङ अननाय मोजां मोननायजोंल' जायाहाय दारिया खामसाव मुवा बेसाद बायना फैनांगौ जाजोबगोनलै सुन्दुरि आंनि बुरि खामला हाजिरा मावै आं नोंनो मा नांगौ बेखौ होननानै आं थाखा फैसा बुथुमगासिनो दङ आरो बिदि बुंब्ला नोंहा बोरै जानांगौ जाखो थाथ'दो थांसां गोबावसो जालायलांबाय थां नै फान्थिगिलिया रं नाम्बारजोंसो रायलायबावसैलाय आंहा जोथोबाव आइ आफा हरनाय मबाइल गंसे दंखायो थगायनाय नङाथ' फोथाय खेबसे खालामबालाय माब्ला दे होमबालाय ओमफ्राय दिल्लीयावनो थायखासै दा औ दे होमबा जि फाग्ला गोजा सासे फैयाबाथाय गासिबो फैया मा जानांगौ जे बिदिजोंलाय बर'फोरना बिदिनो गोनलै सासे हासु ओंखारबाथाय गासिबो हासु ओंखारफाजोबो बिदियावनोथ' दावहायाव ज्रय गावथार जाजोबदों नै मा जानांगौलै मा जानायबा थालाजोबखो फाग्ला गोजा बिदिजों मा जानांगौलै खामानि आवगायनांगौआ अखा हानाया बांगासिनो मा नोंथां नोंनाव दिनै खामानि बन्द' नामा माथो लिरबानो सासेबो फैयासै गैयालै फाग्लाफ्रा सासेबो फैयाखिसै गैयालै सुखे आंनाबो फैयासै रायलायनानै थाखाखो ना माखो बिसोरो मेरगा भाई
आं बेखौ अखा दामब्रा हायैनि सिगां फोजोबनो हाबा मोजां जागौ नंदोंमोनलै अखा बारा हाब्लाथ' बिराद नस्थ' जागोन लेबारफोरखौ एसे सामफ्रायनांसिगोन नङाबा ओइ आदा मा जाखोब्रा दिनैलाय माथो रावबो गैया गैयालै फंबाय बोरैबा रायलायखानाय बादि दिनै सासेबो गैया सासेया आलासि जाहैदोंनो आरो सासेया लोंब्रेनानै उदै गाज्रि जानानै बिसिनायाव गब्रायना दंनो आरो सासेया मा जादोंथाय बुजिनो मोनला फाग्ला गोजा माथो ओंख्रि लाबोदों या दहरम बिदिसो जाबाय होनबा गैया आदा नै दालि जहलजों आलु एवनायजोंसो माथो खालामबावनोब्रा खामानियाव जाखालाबा भाइ बे आलु खाजिजों लोगोसेलै नै दंखायो आंनाव थौ जायगा नागिरदिनि आयै आदा आं दासो ओंखाम जाबोथारदोंमोन ओइ फंबाय जेबो नङा जौआ आलदा ओंखामा आलदा थाखायो उदै थाइसे अब्लाबो दे माथो उफायबाव खामानियानो जायाबालाय लोंनांसिगोनानो दे थौदो होमबा बेयाव जानाय नङालै जायगा मोजां नागिरनानै बानायनोसै थौदो जायगायाथ' जासाबो बेनो माथो खालामबावनो जायो आदा बे खाजिया बरनदो माबार एसे मदद होफादोब्रा देलै जागोन हमथागोन मोजां बसाय जगोना जवालै जयैलै आयु नोंथां एक नाम्बारथार माथो मोजां मोजां मालखौ लाबो रोंलै नोंबो दे लालायदिनि दे माथो ओइ फंबाय दारिया खामसाव माथो नोंखौ बायदिसिना खोनागासिनो दंब्रा माथो बुरिनि खिथु नागारानो हाथाय बाजार थांब्लाबो दखान थांब्लाबो माथो थांफाबाय थायोनो नंगौफा औ फंबाय आंबो बिदिनो खोनादोंथ' हिनजावनि सिङाव थानो नाङालै फंबाय नंगौलै आदा बिदिनो जादों आं बिदिनो खालामफ्लाङो नोजोर होबाय थाखालै फंबाय नै मैयासो खोनालायबाय फिसा सानै गोनाङानो फिसा हिनजाव सानै गोनाङानो बांगालजों खारफालांनाय खालि मबाइलाव बिदिखौल' खोनायो आसलथे आदा बिदिया बोरै जायो बोरै जानो मोनो बिदियालाय न'फ्राव माबा फेसबुकनो माबा वाट्सएपनो बेफोर बोरै मा खालामनानै जायो आदा आंथ' बेयाव नालागौ माब्रै खारफायो बेजोंलाय बेफोरबायदि जाथाया गुबुन रोखोमनि जायो नाथाय आं नोंनो मोनसे खिथानिमु नैबे फेसबुक गैया होमबा बे फेसबुकाव मानसिफ्रा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामबाय बेनि उनावहाय नैबे गोजौआव मोनसे मेसेन्जार थायो फेसबुक मेसेन्जार बेहाय नै बेखौ खुलिना लायोबा नैबे दुलुर गैया होमबा बे दुलुराव अनलाइन थाजोबो ओमफ्राय बेजों ओरै थुनानै सोर रायलायखोमाहरनो हायो बेनि उनावहाय बिसोर मा खालामबाय नाम्बार बिहरलायो बेनिफ्राय वाट्सएप नाम्बाराव बायदिसिना रायलायबाय आरोखि वाट्सएप नाम्बाराव बायदिसिना रायलायनानै बिदिनो गोमोन जानानै माबा माबि जानानै ल' दोनखालांनाया बेयावनो जायो बुजिबाय दा आं बारा खिथायाखिसै दे आङो दिनैसो बुजिदों आजिखालि बिदिसो खारलांलायो आरो दंबावोसोमोन आं खोन्थाजोबला दिनै बुजिदों आदा बिसो मबाइला किपेडसो जाबाय नालाय गैया माथो खालामनो जेफ्रा मावनो जागोन आदा खम जारला बिदिसो जामारो होमबा आजिखालि खेल लागा बुरि औ एबाराव आं खेल लागोन मोनसे खेल लागोन आदा बिदिसो जायो आंनाबो हिन्जावा बिदिनो रायलायबाय थायो मा थुरिथाय दहायबो रायलायगासिनो दंमोन बेबो बिसो जासिनांगौ रागा हा टेंशन लेने का नहीं टेंशन देने का है याद है हमको गोजाम थांलायगोन गोदान फैलायगोन मा सिन्था ना बोरै मेरगा भाई थौ थांलायसै दे थांसैबो थांसै Hey, ra. Hey. Biga ini nuah. Hey, ra.
मा खालामबावनोलै बुरि मा मावना जाबावनोलै बुरि खवारियावबो माथो खामानियानो थुंगेनसै बोरियाव दोनखानाय अन्थाइ बालाफ्राबो माथो गैबांला आं मा मिथिगौ खामानिया बेल' नों मा मावनानै जायो जाहोआ आं जेबो मिथिया दैज्लां बोथोरनि आलिफोर दानायनो हाया माहाजोन नागिरनानै दे हाजिरा मावनो माहाजोन नागिरलाहैनोसै आं माहाजोननि फिसा दिन्थिनानै थगायनानै हाबा लानाय आंना फाब नांबायगोनलै आंबो सेंग्रायाव खम नङामोन नालायब्रा 100 थाखा 200 थाखाखौनो ज्राव ज्राव खुस्रा सिफायनानै सिफियाव दुमब्रां सोनानै लालायग्रासोमोनब्रा आंबो दाना हनै जाबावदो दाना ओइ बिमा आं थांसै दा ओंख्रिया मोजां संनानै दोनबानो जाबाय जाफै दा मैथाजों थास' बिबारजों संना दोनगोन आं जाखांनानै उसुं खना खना हासु सेनफोर मोदोमनायनि सेनबो बायनानै लानो हाखाया 순돌이 말 나봤던데 순돌이 आया बहा थांखो बेलाय माथो न'आबो गासिबो थाला होलांजोबनोसै आरो बेलाय माथो लाइजाम मानि लाइजामलै दारिया खामसाव आंखौ निमाहा होदो मबाइलनि फाखनजों बुसोमजाना मबाइलाव गोदान हौवामोनना आं दिनै बेजोंनो थैस' थांस' रायजो जाफिननो खारफाबोबाय नोंनि सुन्दरि सुन्दरि आंनि बुरि आं नोंखौ बिदि जागोन सानाखैमोन दिनै जामारबाय सुन्दरि आंनि बुरि आंखौ गारनानै बहा थांखो नोंलाय खामला हाजिरा मावै मावै नोंनो नेट पेक जोबब्लानो गोदान गोदान सोना होयोमोन आं नों दिनै आंखौ गारनानै खारबाय सुन्दरि आंनि बुरि सुलि मासि गाज्रि थासारि जालांखो बेलाय नोंनो दिनैसो दख'ना गोदान बायनानै लाबोदोंमोन आंनि हाजिरा मावनायनि थाखासो सुलि बे जुगा बे थासारियानो बिराद सुनि